जय हिन्द। जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथायखौ लानानै बिथां सिबिरानि ब्रह्मआ ओरैबायदि दुखु गोनां भिडिअ लाबोदों दाखालै बावै। गोबां मानसिफोरानो नुबाय जानो हागौ आरो गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ। आंनि भिडिअनि गेजेरजों आंबो इसे होनो हागोन, बेनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन। दा जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथाय होनना बुङोब्ला सोरबा सिख्ला उन्दैफोरा थाखा फैसानि आंखालाव सोरबा हौवा बोराइफोरजोंनो लाइन मारिनानै देखायनाय, आरो सोरबा हौवाफोराबो गावनि गथ' गथाय बिसिखौ दोनथ'नानै गुबुन सिख्लाखौ लानानै लाइन मारिनानै देखायनाय, बैफोरबायदि दुखु गोनां जाथायखौ लानानै बिथां सिबिरानिया मोजाङैनो फंनैसो बाथ्रा बुंफैदों। दा बिथांनि भिडिअखौ नायग्रोनानै लानि इसेल', बेनिफ्राय आंबो गोबां बाथ्रा बुंगोन। आरो माखासे सिख्लाफोरनो मा नांगौ? बोराय हौवा नांगौ। मानो बिदि नोंसोरलाय? मालायनि संसारखौ मानो नायनो हाया नोंसोरो? सिख्ला जोब्बाय नामा? आरो बै माखासे सिख्लाफोर जायफोर बोराय बोराय हाबा जाखानाय मालायनि बिजि फिसा गोनांखाखौ गोसथोयो, नोंस्राबो मा सेंग्रा जोब्बाय नामा? मानो मालायनि संसार गोनांखाखौ मानो बेफोरबायदि थेर बेथेर खालामो नोंसोरो? गोसोखौ हमथानानै जोङो लाखिनो नांगोन, नङाबाथाय बेबायदिनो उरां फाराङा उरां फाराङैनो थांबाय थागोन। उरां फारांखौ जुदि उरां फाराङै हगारोबा बे उरां फाराङैनो थांगोन, जिबना ओंथि गैयै जागोन। बेनिखायनो बे गोसो उरां फारांखौ एसे हमथा। गाव गावनि संसारखौ नाय, मालायनि संसारखौबो नाय, खालि लुबैनाय बे बुस्थुखौल' एसेग्राब गोजौआव दालाबो। जोंनि माखासे मानसिफ्रा बे लुबैनाय, सोरनावबा सेक्सनि लुबैनाय, सोरनावबा फैसानि लुबैनाय, बे लुबैनायनि थाखायनो जायखिया लुबैनाय बुस्थु आरोखि, बे लुबैनायनि थाखायनो उरां फारां उरां फारां उरां फारां जोंनि मानसिफ्रा। बे लुबैनायखौ हमथा, मिथिबायना? बे लुबैनायखौ हमथानो हायोबानो जिबना ओंथि गोनां जागोन, सुख सान्थि जागोन। आरो हाबा जाखानानै नोंसोरो सोरजोंबा दसे सम गोसो थोलायनानै उरां फारां जानानै थाङोबा नोंखि मोजां संसार मोनजाहैगोन? जिबनावबो मोजां संसार मोनजाया। दा बिथांनि भिडिअखौ गासैबो नुखाजोब्बाय, खोनाखाजोब्बाय। बिथाङा मा दुखु गोनां बाथ्रा बुंदों जोंनि बर' समाजनि बागै, लाइमोन सिख्लाफोरा माबायदि जानांगौ आरो गाज्रि लामाजों थाङोब्ला जिन्दिगि नोंनि जिबना थैजासिम मा बुंजागोन। दा बिथांनि बुंनाय रावखौ खोनानानै माखासे गथ'फोरा नायदोंब्ला खोनासंदोंब्ला गियानबो आरजिनानै लानो हागोन। दा आङो आंनाव मोनसे कुइसन सोंबाय थायो सेंग्रा गथ'फोरा, आदा जुलि जानानै माबायदि मोनखो? बेनि एन्सारखौ फिननायखौ आङो नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन। जुलिया मा बुस्थु? आं मोनसे बुस्थुखौ सोलोंनानै मोनदों, जुलि जानाय लोगो लोगो सिन्दुर फोननाय लोगो लोगो बे जुलिया मा, बे जुलिखौ जोङो जुलि जानायनि उनाव माबायदि दैदेनलांनांगौ, बे मा बुस्थु, बेखौ आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव खोन्थागोन। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों, जोङो आगोलो मा खोनायोमोन, गुबुन जायगायाव दिल्ली, मुम्बाइ बायदिसिना जायगायाव सिख्लाफोरा गावनि देहा सोलेर फानोनो, बेफोरबायदि बायना मोनोनो गुबुन जायगायाव, जों बेफोरबायदि खोनायोमोन। दिनै बेफोरबायदि खोनायै खोनायै मोनसे समावथ' जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गैयामोन। दिनै फैयै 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 जाय खोनानाय राव, बे रावा मा जाफैखो, जोंनि बर' समाजनि गेजेरावबो जोंनि बर'फोराबो बेफोरबायदि फानग्रा जाबायनो। दाखालै बावै जोंनि साखाथियावनो बङाइगावआव, निउ बङाइगावआव साफागुरियाव बबेबा पार्लाराव हमदों जाहैबाय, बर'ना हारसा जों बेखौ बुंनो हाला, नाथाय जोंनि साखाथियावनो ना। बेनिफ्राय थांखांनाय समफोराव नाय, जोंनि मानास खाथियावनो हमजानानै सुइसाइड जानानै बा आलायनानै थैदो। अब्ला नाय, जों खोनानाय रावा दिनै जोंनि जायगायाव मोनफैजोब्बाय, खाथियावनो। गुवाहाटीनि खोथाखौथ' बाद दोनबावदो। दिनै बेफोर मानो जाखो? मोनसे समाव जोङो थाखा फैसा गैयाब्लाबो जोङो सोलियोमोन, गामियाव थानानै खामानि मावनानै जा एसे मोनो जोङो बेजोंनो सोलियोमोन। खानाय बोनायनि थाखाय जोंनो रां नाङामोन, देलायनायनि थाखाय जोंनो रां नाङामोन, एसेबां जा दोङो powder, Pond's, fair lovely, fair handsome, बर' प्लास, सबलिन, एसपलिन, बेफोरखौनो फोननानै मोनसे समाव जों देलायोमोन। जोंनि बर' हिनजावफोरा बर' सिख्लाफोरा जेब्ला गुबुन जायगायाव सिख्लाफोरा फानो होननानै खोनायोब्ला जोङो फोथाराव थांनानै माइ गायनानै 30 टाका 20 टाकानि हाजिरा मोननाय बेफोरजोंनो देलायनानै दख'ना गाननानै जोंनि बर' सिख्लाफोरा बर' आइजोफोरा सोलिनो हायोमोन। दाबो सोलियो, दिनैबो सोलियो। नाथाय दिनैनि दिना बे नंला। दिनैनि दिनाव खानाय एसे गोलाव जाबानो 4000 टाका नांगोन खानाय बोनो। क्रिम फोनिनि आगोलाव मायबा माइसुराइजार क्रिम फोनग्रोयो, बेनि उनाव मायबा लेकमिनि क्रिम फोनो, बेनि उनाव आरो मा फोनो सानस्क्रिम फोनो, मोनथाम मोनथाम क्रिम। फैसाखौ बबाव मोनगोन? एसेबां देलायनो लुबैबा फैसाखौ बबाव मोनगोन? बेनिखायनो आङो आंनि मोनफ्रोमबो भिडिअआव आं गोबां बुजायबोबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ, आं बुजायबायानो थायो। दुनिया आंखौ जेसेबां गाज्रि बुङो बुंथों, दुनिया आंखौ नायनो बाजोबथों, दुनिया आंखौ खुदै गारथों, आं बुजायबोगासिनो दङ गथ'फोरखौ। जोङो नांगौ समाव सम थानायावनो जोङो मोजां खामानिखौ सोलोङाब्ला, मावनानै लायाब्ला जोङो मोनसे समाव ओरैबायदि धाक्का होजायो उनजों, नोंखौ माव माव माव, न'खर सालायनो फैसा नांगौ, नोंनो थांना थानो थाखाय फैसा नांगौ, गाननो जोमनो फैसा नांगौ। जों उन्दै समाव जेबो बुजिया, ओरैनो उरायजोबो, जा थाइसे थाइनै मोनदो, जेबो जिबननि बागै बुजिया। नाथाय मोनसे सम फैयो मानसिनि लाइफआव बुजिनाय, माबा मोनसे मावथारनांगौ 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 जाबाय थायो। अब्ला नों दा मा मावगोन? नों मा मावगोन? मा जालांखो? खामानिथ' मावनो हाला, टाउन सोहोराव खारबाय। टाउन सोहोराव खारनानै गोबां गोबां मावनानै जादों, गाज्रि खामानियाव थाङाखै। नाथाय सोरबाया मा थोआ लोमा जादों थाखा फैसाया, अब्ला मा गाज्रि खामानियावबो थांनो गोनां जादों। जाय बाथ्राखौ जों गुबुन स्टेटआव खोनायोमोन, गुबुन स्टेटआव बेफोरबायदि फानोनो गाज्रि, दिनै जोंनि जायगायावनो जोङो मा जाखो नुनो मोनबाय, जोंनि हारियावनो जों नुनो मोनबाय। अब्ला नायदो जुगा मा जाबोगासिनो दं आरो मा जाबावगोन। जोंबो जिबनाव जेबो बुजि मोनामोन लाइफआव सेंग्रा समाव, नाथाय फैयै फैयै मोनसे समाव जोंखौ ओरैबायदि थोनदों, माव, न'खरनि थाखाय खामानि माव, नोङो जायखिजाया खामानि माव, थाखा खामाय होननानै जोंखौ उनथिं ओरैबायदि धाक्का होदों, मावनो गोनां जालांदों लाइफआव। बेनिखायनो जों मोननायखायनो जोङो उन्दै उन्दैखौ बुजायो, फंबायमोन लाइफआ बिब्दि जाहैयो मोनसे समाव। नोंसोर दानिफ्रायनो मोजां खामानि माव, फरायनाय समाव मोजां फरायनानै ला, आरामसे साया सिङाव जिराय जिराय नों गोरों जायोब्ला थाखा फैसा खामायनो हागोन होननानै जों बुजायो। नाथाय जोंखौ आंखौ गोबां मानसिफ्रानो गाज्रि मोनो। दा जुगा गोदोनि बायदि नंला, रां रुफानि थाखा फैसानि गोबां ओरैबायदि कम्पिटिसन, रावनिबो मोजां साननाय नङा। नोंखौ जोख्लायगोन, नाख्लायगोन, थुख्लायगोन, खोलैगोन। नोंबो सिगां जानो लुबैगोन, आंबो सिगां जानो लुबैगोन। नों बेनि गेजेरजोंनो नों सौसिनो हानांगोन। जुगा बेफोरबायदि जानानै दङ। नाख्लायगोन, थुख्लायगोन, जोख्लायगोन, नोंनि बागै रावबो साननाय नङा। दिनैनि बे दिना बेफोरबायदि जानानै दङ, गोबां साननो गोनां जानानै दङ। आङो जेब्ला न'आव थाहैयो अब्लानो आं बुजि मोनो, गामिनि हाल साल मानसिफोरनि माबाखौ नायनानैनो बुजि मोनो मा सोलिगासिनो दङ, माबायदि खामानि मावनानै जागासिनो दङ मानसिफोरा, बेसे खस्थ' खालामनांदो, बेसेबां फैसा खामायनो हादो, बेसेबां रां मोनदो। दिनै मानसिफोरा माने एसेबां हिंसा हिंसि जालायदो। जों गामियाव, गामि ओनसोलाव, जायगायाव बेरायब्लानो बुजिनानै मोनो रां रुफानि थाखाय मा जादों। बेनिखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुङो, जाहाथे बेफोरबायदि हटेलाव थांनानै सोलेर फाननाङा, देहा फाननाङा, सोरनिबा न'खर संसार थाखानाय, गथ' गथाय थाखानायाव हाबसोमनाङा, बेफोरबायदि जानाङा। बेयो बयनिख्रुइबो गिदिरसिन पाप, बेयो मालाबाबो मोजां नङा, बहुद गिदिर पाप बेयो। सोरबा सासे सिख्लाया सोरबा गथ' गथाय थाखानाय न'खराव हाबसननानै बै हिनजावखौ दुखु होयोब्ला, बै गथ'फोरखौ दुखु होयोब्ला, बे बयनिख्रुइबो गिदिरसिन पाप, बे बिराद गिदिर, बे मोजां खामानि नङा। बेनिखायनो बेफोरबायदि जानाङा, मोजां खामानि मावलां। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।